Jee, apa viral nih? Ang otomatis viral जाबाय थादों एबारथ' मा होनो 2022 जोबसिगोन ना एबार 2023 आवबो भाइराल जाबाय थादों फु हाफियाखौ जाखागोन बियो A few moments later. रावखौबो लानानै बराया जाहैबाय नै हिनजावखौ लानानै बरायबाय आरोना एसे माथो फुला फुला नुदों आइफन लायानो एसे फुला फुला नुयो आंना फाग्लासो हिनजावआ लोमजादोंनो लोमजादों हा लोमजादोंना लोमजायाखै या फाग्लिया आया आसुरिथि थावगारा आरोना लोमजामारदों नोंखा नोङो आं लोमजादों दे आं सोरबा मुलि बायना होफै आइदे दासो बिराद मोनदों आं लां ओरै फैलाय आं खनसे थुदोंमोन ओरै फै आइदे मा जाबाय थाखो नोंलाय आं लांलाय खनसे थुदोंमोन दे आइया आलेबा थोरसिलायबाय आसुरिथि ओमफ्राय मा ओइ लावलाय बे सुगासिनो आंलांसो ओमफ्राय दहाय मा होनदोंमोन नोङो आलासिनो आं न'आव दलद उन्दुना थानो मोनबाय थानायनि ओंलै बाथारबाय मावनो रुवाथिफोर लाबोबाय लासाय नोंफा मानिया अट'मेटिक गाबो फाग्लासो जागोन आसुरिथि नायलाय फाग्लाया नै दासो मोनदों साला गाबबाय थाग्रा अट'मेटिक गाबो नोंलाय मालाय हांसो गाबनायालाय मा नायजाबाय थादों फाग्ला अमा फिसाफ्रा नै आसुरिथि दाबोरै बारिखौ एरखुजोबोसो दाबोरै बिबार बारनायखौ जाजोबो आसुरिथि जागोन बिदाबो लद्रायथार दामखौनो होआ बाजाराव आसुरिथि दामानो 1500ल' होयो थोद बिदि जायो नोंहा सोरनि कम्बल बुग्रा नोमफानि राव कम्बला बुख्राफ्रा होनदों गरिब मानसि गरिबखौ मिथिखाया नोङाबा ओइ फाग्लि हा आं गरिबखौ मिथिखाया नोङा आइदि गरिबखौ मिथिखाना फैनो ओइ फाग्लि गोनां हो गरिबखौ मिथिखाना फैनाय गरिबखौ मिथिखाना फैनाय खोमायाव होनगोन ना होनला बे कम्बल सिङाव मानो थाखो नों जेनेबा खर' गारजिसो नोमफा अमाफ्रा इनि आसुर अबाव गेलेनो आया आं अमा खोन्थाबाय आया हाबलाय आसुरिथसो हाबलाय देलाय आं केमेरा खेबग्रा आया गथ' गोरलै ना मायो आया आसुरिथसोलै आया गेलेना माबायदि जोंखो ओइ हो गेलेना माबायदि जोंखो मोजां लेबनि सार्केसनो नायलाय आयु खर' गाज्रि जोंलाय मा गेलेखो मावजिजों नोंजों थानोनो समाया आया मैया माइ लामनाय बेखौ बोखारसोन आदि फाग्लिसो खर' गाज्रिसो मैया माइ लामदोंमोन आरोना बेखौ माबानो नागिरदों लामनो नागिरदों खामानि मावा दामानि मावा इमायबो खार आंखौ बुदोंना ओइ हिनजाव आंखौ बुदोंना लागाव हारसिं खालाम आं केमेरा खेबग्राल' नै ओरैबायदि मावदों नै आंना हिनजावा नै आरोना ओरै मावदों नै बेलाय मावगासिनो खामानि मावनायालाय आंबो नुदों नै आरोना बुयै बुसे बुनानै खामानि मावहोथारबाय आं साला देखो साला नै बुयै बुसे आंसो मावजाथारबाय आरोखि आरोना इनो देखो मुझे नोमफानि राव साला मावा बियो अलसिया जानायल' उदैयाल' गिदिर जादों नै नै जोंहा मागोनि जोसा गोसोम लांबाय आरोना नै बेखौ लामखांजोब्बाय आरोना एकदमबारे ओमफ्राय नोंनि सिथुखौ नायनो जोंना नालेबा होगासिनो हा रोगानो नागिरदों ओबाव रोगानो नागिरदों ओइ
आंग्ला नोंनि खर'आव नोम्फानि दाव आयो सने आंना नोगोर मावथिदार आयु आदि एखे खर'गोरसो सुरिसे जिरायबाय थायो बेफोरबायदि हिनजावखौ ओरैजाय लाबोनानै नै नायलाय बेबायदिखौ सेरखौ बुनो गोसो जायो आं आदि फाग्लि आदि या खर'गोरसो सेरखौ बुनो लुगैयो आं बिदिखौ Udah dikendring dari sana ya. Kulit ya. Kendring kalian udah. नै नाया Ini pilih dari dengar tuh. Woi. Ini tuh kan ada iri dare. नाखौ हनानै मोनासै आरो ना बिसोरो ओमफ्राय नै दा माबायसो हमबायसो ओइ दावलाय मा नोम्फा लायगोन दिनै बर' बाजाराव दख'ना ब्रेन्डेडनि नोम्फानि ब्रेन्डेड 2000निखौ ए मोनगोन 2000नि नांखागौ माथो मा 2000 नायदो दुगैखांबाय मालाय ओमफ्राय बिराद रागा जोंबाय आं हनै अमा बुन्दाया दुगैगासिनो दङ दा अमा बुन्दाया दुगैखांनानै बिसोरबो राथाय जाहैसिगोन आरोखि ओमफ्राय हनै अमा सिखाव फैबाय दानिया जों थांगासिनो बर' बाजार अमा सिखाव रायलायनो टाइम गैया मालाय अमा सिखावा नोंथांनो रायलायबाय थादों जों मा बायो सन्तोष फैसा दे फैसा निखोल मुङा बिनि सन्तोष नाथाय एस बड' ब्लक होनिनि बिराद रागा जोङो बिथाङा फैसा हरदो हा Megan mana? आया फैसा हर Ayah bilai. फैसा हर Dari mana ini siapa yang boleh? Hah? नै फैसा खुलिबाय हरमारसिगोन दा Mana? फैसा हरमारसिगोन नै ओमफ्राय अननानैसो हरदो ना मादों अननानैसो हरदो ना मादों Unbai bra. अनबाय गुलाब मोनलायबाय आसोलनिफ्राय मा ओंख्रि जानाय दिनै Asam tikar mana? Apa asam tikar mana? फैसा मोनलायबाय Masih kita. दे Bro. मा Ubutan lagi dah. बाजार फरायनो Tangla ma jahula. मा 12 bazaar. 12 बाजार 13 बाजार ओइयावसो दं Jahula. ओइथिंसो दं Jangan jahula. Jahuba jangan sih, jahuba tanah. दा मोनजागोनब्रा ओमफ्राय अमा सिखाव मा डिस्टार्ब Ang mama naik dulu lah. जामारगोन नोङो ओइ जामारगोन माबायदि गस्ला खिन्थालाय माबायदि गस्ला खोन्थादों ए आयु नोंस्रा माबायदि गस्ला आं लानोसै बेखौ आं मोजां मोनथारदों थोद लाया दोन सिगां मिथिया मोजां नुगोना नुवाखै आयु दखानाव गिदिंबाय थै बेखौनो ओरैजाय नोगोर मानसि हासुङावसो फैसा थांबावदों ओमफ्राय दखाना एरसोगासिनोसोलै ओरैनो नालेबा दखाननिफ्राय फैग्रा नै माबा नांबाय बाथौ लिरनांबाय मा खालामनो नागिरदों दिनै ओइ मा खालामनो नागिरदों फुजा होनो नागिरदों मानि फुजालै गैया नोम्फानि राव ओमफ्राय उन्दुनायनि थाखाय उद्रायगोन नामा उद्रायनांसिगोन आंहासो नोम्फा